हेल' सनामोन नै गोबावनि उनाव दिनैसोलै आङो थुनजुलिया नै गुरब्लि नुजाफैलायबाय दिनैसो माबोरै दं आंनि अखिमोन एकदम साननै सानथामसो भिडिअखौनो लाबोनो हाथ'थाराखैमोन थुनजुलिया माने समानो मिलायथ'थाराखै आरो ओरैबायदि आङो हालोदानो खाराब लोगोफोर हालोदानो खाराब थैनोल' बाखि होननायसो जासिगोन मानो होनना बुङोबा एकदमबारे थुनजुलिया नै माबा माबि जालुनियानो जोबा लोमजालाय माबालाय एकदमबारे थिगानो जानो रोंला आङो मा जाखो लोगोफोर बे बोसोरावथ' आंना बिदिनो दिन थांसिगोन बायदि मोनबाय आङो ओमफ्राय जियानो जा लोगोफोर साननै सानथामसो भिडिअ लाबोथ'नो हायाखैमोन थेवबो दिनै लानानै फैलायबाय बांद्राय बुंथ'बाय थाला नोंथांमोना दान्दिसेबाबो दसे सम होनानै नायलांदो लोगो सनामोन जायबा नेनानै दंमोन एसेबाबो ना लोगोफोर सासे सानैबाबो नेनानै दङमोन नोंथांमोना नायलांदो दसे सम नायनानै बोरै नांदों फोरमायहरदे सनामोन लाइक आरो कमेन्टखौ हरनो दाबाव लोगोफोर नोंथांमोना नायनानैल' दाथां कमेन्टबो खालाम आरो लोगोसे लाइकबो होनानै गालांदो आखिमोन एकदम आंथ' हामनो रोंगोन ना रोंला मिन्थिला जायखिया आं थांनानै थासान्दि नोंथांमोननि सेराव आं लाना फैबाय थागोन नैबे थुनजुलिया आं थागोन माने आंनि भिडिअआवबो थागोन ना लोगोफोर गाज्रि दामोनलायसै बयबो नायलांदो दसे सम आरे आइ पिंकी आंनि फिसा हिन्जावखौ दिनै एसेबां सिख्ला देलायनाय नुदों मार समायसोदों दे देरहोलां सुन्दरी जाहोलां आंना फिसा गथ'आ रावनिबो नुजुर दानांथों आगै पिंकी नोंखौ जा समायखाबाय दख'नाजों आंनि फिसा हिन्जावालाय रानिसो सुरथ' हानो बेजोंलाय आंखौलाय समायखागोन ना आयै औ आइ फिसा हिन्जाव पिंकी दे नों ओंखारलांग्रोदो आं दाहाय फैगोन दे सोंबा बुंबानो जाबाय आइया दायो फैगोन होननानै ओहो नोंबो मिलिसाया बे आरो थाङाबाबो जायोहाय आंहा मानोथो थांलायनांगौ दे आयै आं थांगोन लोगोफ्रा थांनो लिंदों आंखौबो दे आरो थांबानो जाबाय होमबा आयै माबा आङो ना नोंनाव दख'नासो बिथ'नो फैदोंमोन दख'ना औ आयै लोगोफ्राबो ना दिनै दख'ना गानगोननो बेखायनो आंखौबो गाननो थिनबाय थादोंमोन नोंखौलाय आरो मानो दख'ना गानलायनांगौ हो ओरैनो थांबाबो जायोना माथो जानो दे नाथाय आयै मोजांखौथ' आंनि आइ फिसा हिन्जावखौसो नुदों आइ सनाने पिंकी आइ आब' मिलिसा नोङो ओरैनो थां आंहाथ' जि मोजां गानखाबाय आंनि आइ पिंकीया दिनै जिबायदि समायदोंना बेबायदि आरो रावबो समायनो हाया आरो सोरबा बेखौनोबा मेगन सालायगोन दे थांदो आइ पिंकी दै आंखौ दायो एसे लेट जाबाबो दा फैगोन होनना खोन्था थाब फै आदायाथ' थांबाय मालाय ओमफ्रायो सोरबा मा बुंदोंमोनलाय आइया हरनाय नङा नामा आंनो दख'नाखौ आंबो गानलांगौमोन आयै आंबो दख'ना गानलांनोमोन दिनै सरस्वती फुजायाव दख'ना बिगिखौ गाननाय नुनानै मा नोंनाबो मेगना आलौलायबाय हो मेगन साबायानो नोङो आरो दा नङा मालाय दिनै बयबो ना दख'ना गानलांगोन आयै आंनाव दख'ना गैयाना अब्लालाय नोंबैनाव बियो आरो नोंबैनि दख'नाखौनो गानलां आबै नि बायदिखौ नाङामोन आयै नों गानग्रा बायदिखौसो नांगौमोन आंना लोगोफोरा ना दख'ना गानना फै होनदोंमोन आयौ नों दानिफ्रायनो एसेबां दैलाय मालाय थांनो लुगैबाय आरो हो दानो एसेबां सिख्ला देरनाय थां मा थांनो आरो नों मा सानदों नोंनो आङो बेवहाय दख'नाखौ आरामसे हरगोन आरो नैबे नोंमाया हो नोमफाया गोदान बायना होयोहाय आंनो मालाबा नोमफाया बिबानो होयो नामा आंनो गोदोहाय हाबायाव जरासे होबाय बिनिफ्रायथ' आरो नै दख'ना बिबानो बाहाना मारियो ओमफ्राय दाम खमिखौसो बायना होयो बे गांफा गांनै एसे दामनियाथ' गैया आरो आंहा बिनानाव लाबोनाय आंहा एसे फैसा जमा खालामनानै बायनाय बेल'सो बेखौबो आरो नों मेगन सालायबाय गथ' गैया नोंबैनिखौनो गाननांदे आरो आंहा एसेबां फैसा जमायनानै बायो दख'नाफोरखौ गानबावलाया आंनो निजेनो नोंनो आरो आं आरामसे दिरुननानै हरनो जाखायाखैहाय आरो नोमफाया आङो बिबानो होआ बेखायनो आंनिफ्रायथ' दख'ना मोनगोनखौ आसा दा खालामदोंमोन आयै आं मोजां सुफिनगोन गाननानै आं जेबो दागोबो मैलाबो खालामाथ' ओहो जानाय नङा आं हरनो हानाय नङा आइ आरो नों नोंबैनावनो बिहै थां मोजां होबा दे आबैनावबो आबैनि दख'नायाबो गानजायोहाय हा माथो गाज्रि
आरो एसे नांथारगौ जायोबा नोंबैनाव बिहरमोन नोङो फन खालामनानै नङाबा आनै थुनथुलिया मा जाखो नोंना बेनावबोथ' मेल्ला दंसैहाय गोदान गोदान दामि दामि बिसिनावसो बिहरनांगौमोन नों आं थाङाखैना बिसिनाव ओमफ्राय फनबो हराखै नङाबाथ' नोंनिखौनो गानलांथ'गौमोन आङो दा गैयाहाय गैया आं हरनो हानाय नङा बेफोरबायदि आंनि दख'नाखौ नायल' जाल' इसेबां आङो जोथोन खालामनानै दोनसैयो नों आरो बेखौ दिरुननो नागिरदों आंनो बुनि खालामाखै दानाखै थां दे आरो ओरैनोबो थांजायोहाय आहा माथो जानो माखौलाय इसेबां देलायनानै दख'ना गानलायनांगौ नोंलाय सिख्ला देरनाय थां मा थांनो गानगौमोन आयै बे नोंगैनिखौ मेगन सादोंमाना नोंगैयाल' गानदों आंहाबा गाननो मोनाखै बिदि दासान्दे बेखौ मालाय बिनि बिब'या बिनि बिब'यासो लाबोना होफैनाय बेखौ आं बायाखैना दे आरो नोंगैया मालाय बेखौसो गाननानै थांदों नोंहाबो गोसोआव गाज्रि मोनबाय थानाङा नोमफाम फन हरोब्ला बुंगोन दे आङो एबार फैबोला नोंनो दख'ना गांसेखौनो बायना होथों होननानै जागोन दे आयै औ दे आइ होमबालाय आरो फुजायाव थांदों होननानै हि हि हा हा होनना लोगोफोरजों ओरै थांलाय बेफोरबायदि थांनानै एकदम फाल्थु दादिखाय नोङो मोनथिबाय नङाबा आंजों मोनगोनसो बाराखौबा नोमाया दख'ना नांगौनोहाय बेनो आं आरो आंनि दख'ना गोदान गोदानथ' हरनो आंहा बायनानै जमा खालामना दोनदों देनां आंना फिसाजोसो गानगोन गानबाबो नोंनो मानो होनोहाय आङो होथारा माथोसै आङो आइ थुनथुलि एसे दा थाब फैबानो जाबाय आरो जागोन दे आयै नैबे गामियाव गथ'फोरजों दसे थांसै साहा राननाय मुरि राननायाव ओमफ्राय लोगोफोरजों ब्लद ओंखारलांसै आङो बेयाव खामानि जोबबाथाय आरोबा गैयालै आयै दिनै एकदम सिम्पोलसो देलायखाबाय आङो फाग्लिनो हा सोरखौथो माबा देखायनोथो माथो देलायब्रेनांगौ जाखो जेरै दं समायनाया समायनाखा जेब्लायबो आइ मोजाङा मोजांखा गाज्रियालाय गाज्रिखा हाजार देलायबाबो आरो मोजाङालाय मोजांखा देलायाबाबो आरे आयै दिनै मा नायनोब्रा बाइकआव जरा जरा थांनाय मालाय एकदम साइज देलायनानै दिनै हाबाब समायना नायब्रेलायखासिगोन मिथिगौ ना गैया नों सासेनालाय आरो मा लोगोफोरजोंसो नै आंनाथ' हाय फाग्लि हामा मालायखौलाय मा नांजाबायनोसै नोंसा बेरायहैबानो जाबाय आरो लोगोफोरजों जमा जमाबाबो इन्ट्रेस्ट जायोना जराबाल' बेरायनाय जायो इन्ट्रेस्ट जायो जराबाल' जाम्बि नङाब्रा आयै होनबाय आं ओरैनो दे होमबालाय ओमफ्राय सम मोनबा आङो बिलिसानि स्कुलावबो थांगोनसोमोन खिस्रि जाहैनो ओमफ्राय गैया जाथ'नाय नंला नामा जोंहा बेलेगावबो प्लेनिं दं नालाय गथ'आ आलासि जानो लिंहरदो आइ मालाबा नोमबाजैखौ बुंहरबानो जाबाय नङाबा नों लाना फै मिलिसाखौ दसे गथ'आ फैथारलाबो जोंनाव नोंनो लाना फैदो माब्लाबा दे जागोन दे आयै ओमफ्राय नोंना खामानि मावनाया बेनो आंनाथ' नै माबा न'नि फैबाथाय ओंखारलांनोसै माबा स्कुलाव थांग्रोनोसै आरामसे मुरि साहा राननायाव थानोसै दसे प्रसाद राननायाव थानोसै फुजायाव थानोसै जोंबो साहा लोंसै ब्लद थांसै खामानि जोब्बा दे जागोन दे आइ बेरायहैदो थांदो बाबुआलाय थांखाबायानो नोंबो थांथ'थारदो दसे आं सिरि न'आव खामानि मावबाय थानोसै नोमाया नै दे जागोन दे आयै ओमफ्राय खिस्रि लाना फैखागोन दे दायो आङो अबावलाय जोंल' जाहैयाना नोंबो लाना फैखागोन आङो दे जागोन आइ बाबाबो लाना फैलायगोन बे बिमानो प्रसादखौलाय मा आयै लाजायो बिमानोलाय आरो माथो ना जोंल' जायो होमबा औ आइ दे आंहाबो नै गामियाव दसे थांनो हानायबाथ' थांगौमोन खामानियानो सोलाबला माथो नों थांना फैदो थांनाय औ दे आयै ओरैनोबो थाबाय थानो सम गैयाहाय खामानियानो सोलाबा मावबाबो थोआ समानो आंनि आइयाबो ना आयौ आबै मिलिसा जि समायदों आंनि आबै लोखि आरे आबै दख'नाया जि समायनाखा आरो दिनै नों सरस्वतीयाव गाननो होननायखाय बेखौनो आङो नोंनो फसायगोन साननानै होखाबाय आङो आबै थेंक इउ आंनो एथ' मोजां दख'ना दिरुनना होनायनि थाखाय आङो आइनावबो बुंदोंमोन नाथाय आइया गावनिखौ हरासै होनदों बेनालाय बिदिनोसै आबै अबावलाय हरबाय बायनोसै बेलाय जेबो नङा आबै सना आं दंमोना नोमबैया थाबायनो हाया जानो हागौ नाथाय आं नोंखौ जोबोद अनखायोना आबै सना गावनि फिसाखौल' फिसा सानो बियो ओरैनोबा नोंखौ जेबोखौनो साननो नागिरा नोमफा फैग्रोथों र' दे आबै सना जेबो नङा बे हरा मालाय मा जानो नोमबैयाथ' दङ ना दुखु जानो नाङा आबै दिनैथ' मोजां सानना मोजां गोसो होनानै आइ बिमा सरस्वतीखौ खुलुमनानै फै आबै दै जाहाथे मोजां गियान मोनथों आबै सनाया जिउआ बेफोरबायदि माबा मोनसे दावगालांनो हाथों देनां जागोन आबै दे थांना फै आबै दे जेबो नङा आबै दायो ना आङो प्रसादखौबो लानानै फैगोन दे नोंनो
दे आबै नोंसोरो मोजां जाना फै प्रसादखौ आरो खिस्रि ना मा होयो खिस्रि होयो ने आबै जाना फै प्रसादखौ गोथावनो ओं जा गोथाव बानायो आबै खिस्रिखौ आरोथ' सोर बुंदों जे आंनि आबै मिलिसा समायाखै एसे समायना नुदों नायनाय आयु सिख्ला देलायनाय नुबावबायसो नंगौ आबै औ नङाबालाय माथो गोसोआनो मा जाखो दे आंना थै माबा फुजा बोथोरबाबो मोजांखौनो मोननो रोंलाहाय दायो चाट मसाला ओमफ्राय पानिपुरि जाना फैयाबा जाबावगोन ना बे थिगसे जाना फैनांगोनहाय आयौ आंनि लोगोफ्राबो बहाय बेरायहैगोन दा ओमफ्राय आंथ' थांगोनलै एसे जायै प्रसाद जायै उदै बुंखासिगोनलै प्रसादजोंनो न'आवथ' जानायानो जाखानाय नंला दहाय फुङाव आजाजों मेगि जानायल'सै जियानो जाथोंसैलै ना स्राय दसे लोगोफोरजों थाङाबा माथो उफायबाव पार्टियाबो दाबो सफैला दाथ' एकदम सौख्रुमनोसो लुगैबाय आङो एबारथ' सरस्वती फुजा जोबखाबाय नालाय बैग्रिखौ थिगसे जाखानोसै आङो बैग्रि जानायनि मजायानो आलदा र' एसे आयौ थुनथुलिया बेफोरखौ हले गारनायाव गैयालै गारामाया एसे दाबो थिग जायाखै थेवबो जागोन माने जागोन आङो थुनथुलि आयौ लक्ष्मण नों आं मिथिगौलै थुनथुलि नों आंजों रायलायनो बादों न' आंखौ गाज्रि मोनदों आइनि थाखाय आइखौबो गाज्रि मोनदों बेखायनो आङो दाख्लैनिफ्राय नोंखौ फल' खालामनो माने नोंसिनाव फैबाय दङ नाथाय नोंखौ लोगो मोननो थाङा गावहा फनबो हमाखै बिदि नङा लक्ष्मण नोंनि आइयालाय जा बुंनांगौ माने गावनि बुंनांगौ बायदियैथ' बुंदों मोनसे टाइमाव एसे प्रब्लेमबो जाबाय नालाय बाखि आं गाज्रि मोनाखैलै माखौथो गाज्रि मोनो आरोना बिदिबा आंनि फनखौ मानो हमनो हायाखै नों फना मादि लक्ष्मण आङो नंखाय दा बुंखादे थुनथुलि आं मिथिगौ नों गाज्रि मोनखादों नाथाय नों बुङाखैसो थेवबो जेबो नङा दे नों गाज्रि मोनबाय थाना बेफोरखौ आइनि थाखाय माने आइनिफ्राय आङो नोंनाव सरि बिबाय ओमफ्राय दाथ' लक्ष्मण दे सरि नांलायलाया आंनो मानोलाय सरि बिबाय थानो ना बेफोरखौलाय बाद दे मानोथो बेफोरखौ गोसोआव लानोब्रा ओमफ्राय सैथो बुंदोंना ओरैनो बुंफ्लादों जाखो मानो बुंफ्लानांगौ दे आं माब्लाबा बुंफ्लायो माने सिगाङाव एसेबां बिदि खेलायनो हागौमोन बाट दा बिदि नंलालै थुनथुलिया जेबो नङा लक्ष्मण नाथायबा आंथ' दा सरस्वती फुजायावसो थांनो ओंखारदों वाव बेखायनोथ' देलाय मालाय एकदम देलायस्रि देलायनानै ओंखारदों ना देलायस्रि नङा अनलि थुनथुलि दिनै नों देलायबाय नालाय बेखायनो देलायस्रि होनबायब्रा आङो मोजां नुदों जायखिजाया सरस्वती फुजायाव बिदिबा आंबो थांफानो हागोन ना मोना नोंलाय मानो थांफानो दे नोंजों मोनाना आं थांनोनो मोनखाया आरो फैलायबायना नों ओमफ्राय नों फैबाय बिमाया ओमफ्राय बोरैबा नुसनबावबा नोंखौ आंजों नुबा रागा जोङा होमबा लक्ष्मण दा नोंखौबो मारै माना खालामबो गाज्रि मोनलायलाङो मोननाया मोनो नाथाय जोंथ' दा सिख्लाफोर गोजाना नों बोरै थांफागोन जोंजों दिनै नैबे स्कुलाव थांजाग्रोगोन आरो गामिनि स्कुलाव थाङोबालाय थ'दे आं साहा मुरि रानहैग्रोनो नागिरदों फुजानि प्रसाद माने फुजायाव दसे थांनो नागिरदों आरो गथ'फोरनियाव माय गड होमबालाय गामिनि स्कुलावल' लांसै आंखौ नोंसोरजों बेरायनायाव लांफाला नोंसोरबा बहा बेरायगोन थांफानोसैब्रा आंबो जाया होमबा जायालै जाया बेबायदिलाय बोरै जानो दे गावहा हारसिं सेंग्रा ओमफ्राय जोंजों सिख्लाफोरजों उन थाबायबा मा सानगोन लक्ष्मण देनाय बुहुमनि मानसिफ्रा नुबा मा सानगोन मा सानो दे लोगोजों लोगोब्रा ओमफ्राय आं नोंनि बयफ्रेन्ड आरो नोंनि बयफ्रेन्ड जे नों बेबायदि लाजिलायनो आइसो गावहा लाजिलायो आरो आंखौ हो थुनथुलि लाजिलायोबो आरो नोङो आंथ' बिदि लाजियासो सानदोंमोन थुनथुलिखौ लाजिनो आरो बेबो थुनथुलिया नोंखौसो एसे उसुबिदा मोनदोंब्रा आङो नङाबालाय आंलाय मानो लाजिखांबायसै ओरैनो थाङोबालाय थांजागोन नाथाय सोरबा माबाफोर बुङोबा बेयाव आंनि गोरोन्थि गैया दै जागोन दे अके दान थुनथुलि नाथाय सोरजों रायलायबाय दं बेलाय अके जियानो जा बेफोरखौ बाथो सना नों जि रायलायनो फैदों थुनथुलिजों दिनै रायलायनानै थांखा आरोखि बेबायदि गिलिर गोसो बेसे लाबाय थानो थुनथुलिखौ सरि बुंना एसेबाबो गोसोआ रेजें मोनगोन ना सालानि स्कुलावबो थांनांगौ थाबनो र' थुनथुलिजों दसे रायलायना थांसै मा रिएक्सन खालामगोन मिथिया जायखिया थुनथुलि सनाया बेयाव थुनथुलि सना नों बेयाव नोंनि एसेबां हिम्मत नों बेहाय बोरै एसेबां जाथाय जानानै नों बेयाव बोरै फैखो
लाक्ष्मण बेथ' जोंनाव सिगां खामानि मावफ्रामनायसो